दिनै 4 एप्रिल थामहिनबा जौ होबथा सान। दिनैनि सानावनो जौ होबथा सानखौ फालियो आइजो माहारिया। नंगौ, दिनै धेमाजि जिल्ला जनाय बालाबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव जौ होबथा सानखौ फालिदों। दिनै बे साननि लोब्बाय आइजो माहारिया मोनसे गोलाव हानजा सुरनायबो जायो। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव फुंखा आलासि महरै आथोबनि फोसावदिं नेहाथारि प्रमिला बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि पुलेश्वरी दैमारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बे साननि लोब्बाय आइजो माहारिनि दैदेनगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। आं बे समाव नोंथांमोननि चेनेलखौ आं हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो हास्थायदों दि जि 4 एप्रिला जाहैबाय जोंनि दुलाराय आसाम मा होनदों आसामनि बर'फोरनि मोनसे सान, जौ होबथानाय सान, निसा जातीय बुस्थु होबथानाय सान। बे सानावहाय जोङो जोंनि बिमाफोरखौ आं खावलायदों जेन' बिमाफ्रानो संखायो नालाय बे बुस्थुखौ, बेनिखायनो बे संनायफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि फिसाफोरखौ जोङो नोजोर होनांगौ आरो जोंनि न'खरफ्राव बेफोरबायदि बुस्थुफोरखौ जोङो बाहायनाङा, खारन फिसाफ्रासो जोंनिफ्राय सोलोङो नालाय। बेनिखायनो जोङो जुदि न'खरफ्राव बे निसा जातीय बुस्थुफोरखौ माने लोङाबा, जायाबा, सोबाबा, अब्ला जोंनि फिसाफ्राबो उनाव जेन' बेफोरखौ बाहायनाय नङा, आं बेखौ सानदों। बेनिखायनो बिमाफ्रा बेफोरखौ न'खराव संनाङा आरो बेजों लोगोसे न'खरफ्राव बेफोर बुस्थुफोरखौ जोङो बाहायनाङा होननानै आङो खावलायो। आङो बेखौ बुंनो हास्थायदों, आं दा बिसेसकरि जोंनि आसाम सरकारनि जिनिखि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथादों नङा होमबा, आं बेखौ सरकारखौ आं हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे दा एसे खमायनायसो आं नुबाय, मानोना एसे सिगाङाव गोबां उन्दै उन्दै बैसोआवहाय हाबा जादोंमोन आरो नैबेफोरखौ दा सरकारनि जि गोख्रों जि थांखि लानायखौ हयथ' एसे गिदों खोमा, बिनि थाखायनो दा एसे खमायलांनायखौसो आं नुनो मोनदों आरोखि। आं बेहाय आसाम सरकारखौ गोबां माने हामबाय होनो धन्यबाद होदों, मानोना जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनिखि जोनोम सानखौहाय फरायसा सान हिसाबै डिक्लार होनायनि थाखाय आङो गोबांथार हामबाय होनदों आरो धन्यबाद होदों आरो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिनै सानजा जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जोंनि दिनैनि बे 4 एप्रिल जौ होबथा सान, बे सानखौ जोङो दुलाराय बर' आइजो आफादा बुहुमनाङावनो आसामावनो जों बेखौ फालिबाय थायो। बेबायदिनो दिनैबो जों जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो आफादा फालिनाय जादों। दा बे फालिथाय सानखौ जों गिबियावनो फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। नैथियाव जाहैबाय जोङो जोंनि आइजोनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय। थामथियाव जाहैबाय गेवलां मेल। बे गेवलां मेलावनो जोङो फुंखा आलासि जोंनि आइजोनि आगुनि आथोबनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मुस्रिमा प्रमिला बसुमतारी आब'खौ जोङो हांख्रायनाय जादों। बिथाङा गगामुगनि, लोगोसे गगामुग मिमां नलबारि गोजौ फरायसालिनिबो लोगो फोरोंगिरि। बिथांजोआ दिनैनि जोंनि गेवलां मेलाव नुजाथिनानै गोबां गोनां बाथ्रा बुंथिना होफैदों। बिथांजोआ फेग्रा मुवानि सायाव गोबां गोथौयै फोरमायबाय। फेग्रा मुवाखौ लायोबा मानसिनि जिउनि देहायाव मा खहा जायो, उन्दै बैसोआव हाबा लायोबा न'खर संसार दानायाव माबायदि खहा जायो, लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव जोंनि बर' समाजा माबायदि बिमा माहारिया बिहोमा होनांगौ, बिनि सोमोन्दै बिथांजोआ जोंनो गुवारै बेखेवना होनानै दिनैनि मेलखौ जाफुंसार होबाय। लोगोसे जोंहा गोबां आलासि दंबावो, हांख्रायजानाय आलासि। बिथांमोनहानो जाहैबाय दुलाराय खौसेथि सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, बिथाङाबो जोंनि दिनैनि गेवलां मेलाव नुजाथिफैदों। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, बिथाङाबो दिनैनि जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। लोगोसे जोंनि जनाय दख'रानि सिङाव थानाय बर' गामिफोरनि आइजोफ्राबो दिनैनि मेलाव लोब लोबै बाहागो लाफैदों। आं बेखिनिखौनो फोरमायो। मोनसे गोजोनथाव खौरां,
क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।